जेब्लानासिम जोंनि जि फाउन्डार बनसुआ दैदेनदों बे बनसुआ जेब्लायबो जाथिनि थाखाय मावगोन बेवहाय खुनु फेक्टर दिनै स्प्लिट एबा दिनै बै एक्सपेल खालामजानाय हान्जाया मालाबा बेखौ दबथायनो एबा बोखावनानै डिस्ट्रय फोजोबस्रांनो हानाय नङा। जिहेतु जोंजों दानि जि एक्जिस्टिं जाय माने जाथिनि थाखाय मावनो ओंखारनाय बनसुखौ बिथांमोना डिस्टार्बेन्स होबाय थादों एबा माने बनसुनि एगेन्स्टआव बिथांमोनहा माखासे खामानिखौ मावबाय थादों। ज' जाफिननायनि माबा मोनसे हाबाफारि लादों नामा? बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जाथिनि थाखाय मावनायाव जेब्लायबो जों बयनोबो सुबिदा होदों आरो चान्सेसबो होदों आरो बिथांमोनखौ जों बै समावनो होनदों दे बिथांमोना गासिबो इच्छा जानानै स्प्लिट जायाखै सोरबा व्यक्तिनि थाखाय माखासे पार्सनेल बेनिफिटनि थाखाय बिथांमोना बिसोरनि खोथाजों थांनानै गोजावफादों माने बारजों बुखारजादों। नाथाय जोङो जाथिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बिथांमोनखौ होनदों बिथांमोना जि पस्टआवनो दं फै मावफैफिन बयबो मावनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं आरो बर' हारिखौ सिबिनायाव बेयाव राजनितिकनि खोथा गैया, पलिटिकेल पार्टिसनि खोथा गैया, धोरोमनि खोथा गैया, बेयाव बयबो मावनो थाखाय मोन्थाय दं। बेखौ गावसोरनि थांखि बायदि सहैनो हायाखै जेरै एनडिएफबि, एनएलएफबि आरो दायो बनसुआबो खावनै जाबाय। दा बनसुआबो बिदिनो थांखिसिम सहैयालाफानो गावनानैनो जोबलांगोन नामा? बर' माहारि फरायसा आफादा थांनाय 7 फेब्रुवारि खालार खालि 2022 बड'लेण्ड इउनिभार्सिटि खाथिनि जि मुंख्लंफोरनि जिरायसालियावहाय जों बिथांमोननि बोर आरो आशीर्बाद लानानै आरो बर' हारिनि बारग' बिग्रायारि बिथांमोननि आशीर्बाद लानानै जि जोनोम मोनबाय बे बनसुआ अरायसिम थांनानै दं आरो थांनानै थागोन। जेब्लानासिम जोंनि जि फाउन्डार बनसुआ दैदेनदों बे बनसुआ जेब्लायबो जाथिनि थाखाय मावगोन बेवहाय खुनु फेक्टर दिनै स्प्लिट एबा दिनै बै एक्सपेल खालामजानाय हान्जाया मालाबा बेखौ दबथायनो एबा बोखावनानै डिस्ट्रय फोजोबस्रांनो हानाय नङा। लायन इज ए लायन, सिंहआ सिंहखा, हारसिंबाबो बे सिंहखा। बेसेबांखि खांसियालफोर सियाल गोथांफ्रा जमा जानानै बेखौ एटाक खालामनो चान्स लाया मानो बे मालाबाबो सिंह मासेजों हाया। लायन इज ए लायन, बे सिंहआ सिंहखा। ओंखायनो जों बनसुआ जों बै सिंहआनो बेयाव रावबो जोंखौ फैनानै बै खांसियालफ्रा लोगो नांबाबो जोंखौ एटाक खालामनो हानायनि खुनु चान्सेस गैया।